ब्लक इउथ बिपिएफआ दिनैनि दिनाव बिथांनि एगेन्स्टआव जोङो मोनसे थानायाव एफआइआर होनाय जाबाय आरो जों आसा खालामो बे एफआइआर होनायनि गेजेरजोंनो बिथांनि सायाव माने एक्सन लागोन। साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा बिटिसि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो बे बावसोमदोंमोन आरो बे बावसोमनायनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै बिटिसिनि सुक्तिखौ खालामनानै बे ओनसोलाव सान्थि लाबोदोंमोन। बेनिखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोनहा बेफोरबायदि आरजाथावै फोसावनायनिफ्राय गोजानाव था। गिबियावनो गासै खौरांगिरि बिथांमोननिसिम जोंनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा जोङो दिनै जोंनि बे कक्लाबारि ब्लक अफिसाव खौरां मेल लानायनि गुबै थांखियानो जाबाय मैया 8 मे खालि जोंनि बारग' चिफ अर्थात जोंनि बिपिएफ दोलोनि आफादगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ मोनसे बड'लेण्ड बुब्लि निउस पर्टेलाव बिथांनि सायाव गाज्रि सोंखारिनायखौ जों नुनो मोनदों। दा बिथांमोना बे चेनेलनि गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथां सारखौ 17 बोसोराव बर' रायजो राजाखौ थगायना सोबख'ना जानायनि फाब आरो स' दाय गैयै सुबुंफोरखौ जिउ फोजोबनायनि फाब होननानै बिथांमोना माने बे निउस चेनेलनि गेजेरजों फोसावदों। थारैनो बे निउस फोसावनायनि सायाव जोङो दिनैयो कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ बिथांमोनखौ सोंखारियो आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जोङो दिनै कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ जोंनि नैबे जोंनि साखाथियाव थानाय जोंनि थाना अर्थात सिमला थानायाव जों बिथांमोननि सायाव जोङो दिनै एफआइआर होबाय आरो बिथांखौ जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों जों बिथांखौ जोङो खावलायहरनो सानो जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाहाथे गाज्रि एलिगेसन जोंनि सायाव लाबोआ आरो जोंखौ जाहाथे बेबायदि सोंखारिया आरो सासे जोंनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोराव आरो बे ओरैबायदि मोजां खामानि मावबोदों आरो ओरैबायदि डेभेलप खालामबोदों आरो जोंनि जाथिनि जानानै बिथाङा सेक्रिफाइस खालामबोनाय सासे सुबुं आरो बिथाङा जाहैबाय बिटिसिखौ सोरजिनाय आरो बिटिसिनि सासे सागानगिरि अर्थात बेखायनो बिथांबायदि मानसिखौ बिथांमोनबायदि जेनेबा बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउस चेनेला सोंखारिनाया आरो बिथांनि सायाव गाज्रि फोसावनाया थारैनो जोबोद दुखु गोनां आरो बिथांखौ जोङो दिनैयो बे निउस चेनेलनि गेजेरजोंनो जों खावलायनो सानो जाहाथे बिथांनि सायाव दा सोलिबाय थानाय गभर्नमेन्ट अर्थात आरो आसाम गभर्नमेन्ट बिथांमोन निउस चेनेलखौ हायोब्ला बिथांमोना एक्सन लानांगौ आरो लोगोसे बिथांमोननि जिखिनि गाज्रि फोसावनाय बेफोरनि सायाव नायबिजिरनांगौ। मानो होनना बुङोब्ला जोंनि समाजाव बेफोरबायदि गाज्रि जुदि फोसावबाय थायोब्ला जोंहा समाजा गुबुंले जागोन आरो सासे मानगोनां सासे सुबुं सासे दैदेनगिरिखौनो बिथांमोना जुदि बिदि खालामोब्ला बिदि सोंखारियोब्ला दिनैनि समाव हाग्रामा सारखौ बिथांमोना सोंखारिदों गाबोननि समाव आरो गुबुनखौबो बिथांमोना सोंखारिगोन। बेखायनो गतिके जों खावलायो बिथांमोना जाहाथे बेफोरनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों बे चेनेलनि गेजेरजोंनो बिथां बड'लेण्ड बुब्लि पर्टेल निउस चेनेला नि दैदेनगिरि अर्थात सामलायगिरि बिथां राकेश रामसियारि बिथाङा सिगांनिफ्रायनो माने वान साइडेड निउस होयै फोसावबोनायखौ जों नुगासिनो दं। बिथाङा माने जेरावखि थाङा मानो जेरावखि जाया मानो जेब्लायबो मोनसेल' माने पलिटिकेल हान्जानि जानानै बिथाङा खामानि मावगासिनो दङ आरो बिथाङा जिखिनि माने फोसावो जेब्लायबो माने जोंनि एन्टि बिपिएफनि जानानै बिथाङा निउसखौ फोसावबाय थायो जाहाथे मोनसे निउस चेनेल जानानै जाहाथे एकदम खौसेयै जाहाथे निउस चेनेल हिसाबै माने बिथांमोनखौ जों खावलायो माने जाहाथे एकदम बयबो माने समान नोजोरजों बिथांमोना नायनांगौ आरो समान नोजोरजों नायोब्लासो जोंनि माने समाजा मोनसे डेभेलपआ जोंहा जागोन। बेखायनो दिनै जोङो गासैबो जोंनि कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ जमा जानानै बिथांनि जिखिनि गाज्रि खौरां फोसावनाय बेखौ लानानै जोङो दिनै जोंनि कक्लाबारि ब्लक इउथ बिपिएफआ दिनैनि दिनाव बिथांनि एगेन्स्टआव जोङो मोनसे थानायाव एफआइआर होनाय जाबाय आरो जों आसा खालामो बे एफआइआर होनायनि गेजेरजोंनो बिथांनि सायाव माने एक्सन लागोन जों बेखौ मिजिंथिबाय। बेखिनियानो गिबियाव गासिबो निउस नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरनाय थाग्रोबाय। जों दिनै तामुलपुर जिल्ला बिपिएफआ बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला मोनसे गाज्रियै जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ फोसावनायखौ जों नुनो मोनदों। बेनिखायनो दिनै जोङो तामुलपुर जिल्ला बिपिएफआ बड'लेण्ड बुब्लिखौ जों धिक्कार होदों।
जायनि जाहोनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बर'फोरनि गेजेराव सान्थि लाबोजेननाय गावनि बायनानै मोनै जिउखौ गुलिनि सिगाङाव थि आरो थारै बिग्रायखांनानै साफ्रोमबो बर' रायजो राजाल' नङा BTC ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरनो बे बावसोमदोंमोन आरो बे बावसोमनायनि गेजेरजोंनो बिथाङा दिनै BTCनि सुक्तिखौ खालामनानै बे ओनसोलाव सान्थि लाबोदोंमोन। बेबायदि जोंनि बर'नि सासे महान व्यक्ति मेंनो रोङै सासे जुजारु दावहारुखौ दिनै 17 बोसोर रायजो खुंनानै बर' रायजोफोरखौ थगायनानै बा बर' रायजो राजाफोरखौ सोबख'ना जानानै फाब नांनानै बिथांनि उदैयाव अन्थाइ जादों होननानै बुंनायखौ दिनै तामुलपुर जिल्ला BPFआ सोंखारिदों। दिनै बड'लेण्ड बुब्लिया गावसोरखौनो जुदि साংबादिक होननानै साननानै लादोंब्ला बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेला गावसोरखौनो मोनसे मिडिया चेनेल होननानै सानदोंब्ला बिथांमोना गावसोरखौ बुजिनानै लानाया मोजां। बिथांमोना 4 पिलार बा चतुर्थ स्तम्भआव जिरायनानै बिथांमोना बयनिबो जानानै निउसखौ फोसावनाया मोजां। बिनिखायनो जोङो बिथांमोनखौ बुंदों नोंथांमोनहा बेफोरबायदि आरजाथावै फोसावनायनिफ्राय गोजानाव था। बिनिखायनो जोङो दिनै तामुलपुर जिल्ला BPF जानानै नोंथांमोनखौ साबधान खालामदों। दिनै सोरनि जिबनाव बेमारा जाया, मानसिया जोनोमजों लोगोसे थैनाय आरो बेमार आजाराबो फैफाखायो। गथिखे सोरनिबा उदैयाव अन्थाइ जानाया सोरखौबा थगायनाय जाया। दिनै नोंथांमोना बयबो मिथिगौ प्रमद बर' बिथाङाबो दिनै BTCनि चिफ जानानै बिथाङाबो बेमार दङ। बिथाङा हाइ प्रेसारनि मुलि थफ्ला लाखानानै बिथाङाबो दिनैहाय गावनि मावनो गोनांफोरखौ खामानि मावगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोङो बे निउस चेनेलनि गेजेरजों बेखौनो बुंबावनो नागिरदों जे मोनसे बोथोर होननाय फेसबुक मोनसे चेनेल दङ। बिथांमोनहाबो दिनैहाय माखासे आरजाथावै खोथाफोरखौ बुंबाय थादों आरो बे चेनेलाव बा बे मोखां बिजाबखौ सोर सोर सालायो बेखौ जों मोजाङै मिथिगौ। बेवहाय गुबैयै सासे बेंटलनि दं आरो भेरगावनिबो दं एडमिटरफ्रा। आरो बिथांमोनहा गावसोरखौनो फेक एकाउन्ट खुलिनानै नंखाय एकाउन्ट खुलिनानै बिथांमोना गावसोरखौनो आन्दोआव थानानै माखासे निउस फोसावनायखौ जों नुबाय थादों। आरो गुबैयै बेवहाय जातीय संगठननि लिडारफोरानो दङ। सोर जातीय संगठन बेखौ जों बुंथ'ला आरो बुङोब्ला हयथ' बिथांमोनहा बिसिनि गन्थङाव दै हाबगोन जों बेखौ मिथिगौ। बेनिखायनो नोंथांमोना जातीय संगठनाव थानानै बेफोरबायदि निउसखौ आरजाथावै निउसफोरखौ बा सोदोबथि नागिरनानै मोनथावै निउसफोरखौ नोंथांमोनहा दा फोसाव। बेखौ जों तामुलपुर जिल्ला BPFनि जानानै नोंथांमोनखौबो जों खावलायहरदों। आरो बे मोखां बिजाबखौ जाय जाय सालायो बिथांमोननि नामखौ नांगौब्लाबो जों स्पष्टयै बुंनो हायो। दा जियानो जाया मानो बड'लेण्ड बुब्लि निउसखौ जों खावलायदों इयुनाव नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि आरजाथावै निउसफोरखौ दा फोसाव। आरो जोङो रायजो राजाफोरखौ बुंदों मा बे निउस चेनेलखौ बयबो नायनांला, बयबो बेखौ रेकर्ड खालामदो आरो जोंनि साफ्रोमबो BPFनि माखासे बे निउस चेनेलखौ नायग्राफ्रा गासिबो रिजर्भ खालामजोबदो। बेखौ आङो बयखौबो खावलायहरनाय थाबाय। गोजोन्थों।